खालि मेमोरेन्डाम आईपीएफ दिनैहाय भारत बर्षआव थाना जों 150 থেকে 200 जना जों मुभमेन्ट थानानि बागै रेडि रायदों सिमी आलादा रायजो सानै त्रिपुरा सानै थानजा खायनायनि पक्षआव दङ এবং थानजा खायनायनि बागैनो संग्राम खालायफैगा এবং खायलाय दङ এবং बोसखांबो खायथांनाय কিন্তু इलेक्शननि ব্যাপারাव गाय आबो हयतो जों साबोबाय आलाय दंनो हंगिया आबो दासो जरा हात सातगिया बा साइमानिया आबो जरा दं नखला साजाकनाय जों आईपीएफ किनि अक्रा रक सालायमान यागुलो बा कोनो पार्टी बाय सालायमान यागुलो साबोबाय जों आलाय दंनो निया जबो सानो आबो ओला साजाकनाय सासे सुमु एमसी बा नगर पञ्चायत कुमा जागोन जदनो खुलुमका बेलायना हामबाय बेबाकनो थांनाय दुर्गा पूजा ताई काली पूजा नरक सावै हामबाय खागा हामया पारो ताई फाइ दंनाय बिसि 2022 आबते मास कनेनि यागुलो न सपायनाय आबन बागैबा एडभान्स नरकना हमदाकमा हामबाय फारसगा तिनि जों आईपीएफ ति पार्टी नंगै नांकुकमा कायसा प्रेस मीट खायनानि नांखा तामनि बागै हामबा जों थांनाय 2009 नि सिमिना पार्टी आईपीएफ ति नंगै दिल्लीआव जों अवस्थान खालायो सिटिं डेमोन्स्ट्रेशन आबहाय प्रोग्राम जों खालायो ताई डेपुटेशन रुआ फियाबा 2019 ताई 2020 कोरोना भाइरास बेलाय बांमानि बागै जों थांमानलिया खेताख्लाय 2021 जों हायनोहाय दिल्लीआव जों गोबां खुख्लाय जों अभियान खालायनाय आबो अनेक मास सकांना जोंथिनि आईपीएफ ति पार्टीनि फैते डिसिसन ना हाजा आ डिसिसन जों पिने साख्लायना थाङै दङ तिने आईपीएफ ति पार्टीनि अंगै 150 থেকে 200 जना जों हाय दंनाय 14 तारिख नभेम्बर 2021 जों दिल्लीआव थांनायनाय तिनि डिमान्ड टिपारलेन्ड रखसावै जों टिपारलेन्ड रखसावै दिल्लीआव थांगै दिल्लीनि जे प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार डोनार मिनिस्टार ताई तिनि त्रिपुरा अर्थात बुकुं बारनि बागै नेकल थांनाय मिनिस्टार ब्रगना जों कयमुं ब्लाय रनाय मेमोरेन्डाम रनाय हाबंखा जों हाय दंनाय 14 तारिख जॉइंटली आईपीएफ टी त्रिपुरा मथा हेकेबा आलादा टिपारलेन्ड हामजागै दंनाय कोनो संगठन बा कोनो राजनैतिक बदल बरबै मिली जॉइंटली मुभमेन्ट खालामनो बागै साख्लाय मोनखायसा नौके त्रिपुरा मथा बायदि थांनाय ना नौने नौदे थांनाय चिने आईपीएफ ति पार्टी रक जों सिगाङावनो डिसिसन नाका जों टिपारलेन्ड नांगौ अ हाथाय दखनो मोथांनानि बागै आबनि बागै टिपारलेन्ड हामजागै दंनाय कोनो पार्टी कोनो एनजीओस बा इन्डिविजुअल्स बर बाय थांसा खालायाखै जों दिल्लीआव ताख्लाय मेमोरेन्डाम बरनाय ताई जॉइन्ट मुभमेन्ट बखायनाय आबहायनाय डिसिसन नाहमानो रखसावैनो जों थानायाव मिटिं बखायनायखा आबहाय त्रिपुरा मथाबो प्रेजेन्ट नंखा त्रिपुरा हाबो प्रेजेन्ट नंखा एनजीओस रक प्रेजेन्ट नंखा ते इन्डिविजुअल्स रक प्रेजेन्ट नंखा गोबां मानो बरक प्रेजेन्ट हंगै कक्चाब लेखा जों हाथाय दखानि बागै जों जॉइन्टली मुभमेन्ट टिपारलेन्ड बागै खायना नांगौ जों जेहेतु आईपीएफ टी आर्टिकल 2 एवं 3 दाराना रखसावै आलादा राज्य सानै दङ त्रिपुरा मथारकबो आर्टिकल 3 ना रखसावै आलादा राज्य सानो आबहाय बरक सिमु साइमान बिसुन्ति जों सिका आबनि बागै बरक दिल्लीआव थांगै मुभमेन्ट खायनानि बागै वानसुका बरक शिड्यूल सनामका 14 तारिख आबनि बागै जों थानसा खालायनो ताख्लाय एकै खायनो जों आईपीएफ टी त्रिपुरा मथा हायके जे लाइक माइन्डेड बा आलादा राज्यनो हामजागै दंनाय टिपारलेन्ड हामजागै दंनाय बरक मिलुयाखै जों बायबाक्सा मुभमेन्ट खायनानि बागै जों वानसुक मनो वानसुक मूवमेंट